बेखेवदों आरो बेखेवदों थारैनो 30 नं बेरगाव बियाबनि इएम दावबायसा बर'आ गावनि बियाबाव सानसेयावनो मोनजिथाम लामा बेखेवदों। दिनै बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव लामानि अन्थाइ खाम्फा गायसनो। गुबैयै गामियारि सिंनि सुबुंफोरनि थाखाय हान्थामेलानि सुबिदा गोग्गो थांलाय फैलाय लामा मोजां गैयैखौ नोजोर बोनानै लामा बानायना होनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। मख'नो गोनांदि बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ फोरमायनाय बादिब्ला बेरगाव बियाबाव 250 किल'मिटार लामाखौ मोनफ्रोमबो गामिनि लामा गाज्रि जाना थानाय लामाफोरखौ थाबैनो मावफुंना होगोन होनना फोरमायो। মই পোনপ্ৰথমে দুৰ্গা মন্দিৰ ৰাইজৰ পুৰণি বেগা ৰাইজৰ ফালৰ পৰা দায়বচা ছাৰক মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ এই যিটো নেকি দুৰ্গা মন্দিৰ গেটৰ পৰা নাগেশ্বৰ ৰাভা আৰু এইফালে সঞ্জয় ৰাভালৈকে ৰাস্তাটো হ'ব আৰম্ভ হৈছে। আমাৰ হাছাপাৰা বজ্ৰাঘাট এই অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে অতি শুভ দিন, কাৰণ বহুদিনীয়া এই অঞ্চলৰ ৰাইজৰ এটা সমস্যা যে আমাৰ টংলা ভেৰগাঁও ৰাস্তাৰ পৰা লাগি যোৱা বজ্ৰাঘাট হয়, যিটো নেকি আমাৰ তিলিয়াপাৰা হয় মহিয়াঘাটলৈকে যোৱা ৰাস্তা, এই ৰাস্তাটো আজি আমাৰ বিটিচিৰ ইএম সন্মানীয় ইএম দাওবৈচা ডাঙৰীয়াই শুভ উদ্বোধন কৰি ৰাইজক কিছু পৰিমাণে আৱেগিক কৰি তুলিছে যে এই ৰাস্তাটো হৈছে। আজি ৰাস্তাটো পাই ভাল লাগিছে আৰু ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ রাস্তাটা হওয়ার কারণে। আমার লাগে গাঁওবুড়া আমার খুব ভালো লাগে। নমস্কার, ধন্যবাদ। ধন্যবাদ। হয়, আমি আজি বহুত সুখী, বহুত আনন্দিত আমি, কাৰণ আমি বহুত দিনৰ পিছত আমি আমাৰ এই যিটো গাঁৱৰ সম্পূৰ্ণ ভঙা চিঙা ৰাস্তা আমাৰ আজি বহুত আনন্দৰ দিন। ৰাস্তাটো হ'ব। আমি এই চাগতে পুৰণি ভেৰগাঁও সমূহ ৰাইজৰ হয় আমাৰ ইএম ছাৰ দাওবৈচা ছাৰক আমি বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। 30 नं भेरगाव बियाबाव गाहायै जोङो मोन 14 लामा जोङो बेखेवबाय, जाय लामाफोरा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बेफोर लामाया बानायजायैनि थाखाय गोबां उसुबिदायाव गोलैदोंमोन। जोङो जुदि बुंनो हायो थांनाय भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि उनावबो बेफोर लामायाव सरकारनि अनसुंथाइजों थरसेबो अन्थाइ गोग्लैयाखैमोन। बेबायदि गोग्लैना थानाय लामाफोरखौ जों दिनै खोनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बे मोन 14 लामायाव प्राय 40 किल'मिटार फ्राम गोलाव जागोन आरो बेफोर लामाखौ जों जुदि बानायनो हायोब्ला बा बानायोब्ला बे ओनसोलनि गोबां रायजो राजाया खाबु जागोन आरो बे भेरगाव ओनसोलनि जि दानि महर बेयो सोलायगोन। मानो होनना बुङोब्ला बेफोर लामाया जानाय लोगो लोगो जोङो जेथिं गोसो बिथिंनो थांलाय फैलाय खालामनो हागोन आरो भेरगावआ जोंनि भेरगाव महकुमानि सदर आरो बे सदरा मोनसे समाव नोगोर जाहैगोन। मानो होनना बुङोब्ला दिनैनि तारिखाव बेहाय सुबुं सानखोआ खम जानायलाय जोङो नोगोरसिम लांनो हायाखै। बिटिसिनि केबिनेटआव जोङो थांखि लादोंब्लाबो 10 लाखनि खम दङ बेयाव सुबुं सानखोआ, बा बेखायनो जोङो बेखौ नोगोरसिम लांनो हायाखै। नाथाय 5-6 बोसोरनि उनाव निस्सय दिनैनि जि थासारि बे थासारिया निस्सय थाबाय थागोन आरो थाबाय थायोब्ला 5-6 बोसोरनि उनाव जोंनि ओनसोला बा बे भेरगावआ नोगोर जाहैयोब्ला जेथिंबो मानसिफ्रा न' लुगोन आरो न' लुयोबा लामाया गोनां जागोन। दा बेखायनो जोङो कल'नि बायदियै कल'नि स्टाइलाव जोङो लामाखौ बानायनो थाखाय थांखि लानानै बे लामाखौ दोननाय जोङो हानाय जाहैदों आरो बेनि अनगायैबो जोङो खैराबारियावबो दा दसे उनाव जोङो दोंनै लामा 5 किल'मिटारनि खाथियाव जागोन बेखौबो जोङो फिथा हानो नागिरदों आरो बे गासैबो आसनिखौ जोंहा मोनसे ट्रास्ट दङ, बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन होननाय। बे ट्रास्टनि गेजेरजों जोङो भारत सरकारनि खाथियाव गोसोखांलाय गथायनानै आरो जोंनि गोजौ थाखोनि माखासे कम्पेनिफ्रा बे लामाखौ मावना होनो थाखाय फैदो। ट्राइड एक्सन, भारत बरवेल, बेबायदि माखासे कम्पेनिफ्रा बे लामाखौ जोंनो मावनानै होनो फैदों आरो बेखायनो जों बे खाबुखौ लानानै जोंनि ओनसोलाव लामा बानायनाय खामानिखौ मावगासिनो दं। जोंनि जि खामानि मावनाय एबा जौगालु हाबाफारि मावनायखौ नुनानै हयथ' खोनादों आंबो गुबुन गुबुन जोंनि बेरेखा दोलोनि एबा राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा रायजोनो गोबां खोथा बुंदों आरो बेखौ जों खोनादों जे बिसायख'थि खाथिखायसो बे खामानिखौ बिथांमोना मावनो नाजादों, बे जानाय नङा होननानै। नाथाय जोङो 3 मासनिफ्राय लामा बानायगासिनो दङ आरो बियो जोंनि बिटिसि बिसायख'थिजों लोब्बा गैया
आरो बिनि खामानिया 2029सिम सोलिगोन दा बेखायनो जोङो बिटिसि बिसायख'थिनि सिगां गासैबो लामाखौ जोङो जागायनानै दोननो नागिरदों अदेबानि दिनै बिटिआरनि बर'जों लोगोसे बेयाव थानाय गासैबो हारि माहारिनि राव धोरोमनि सुबुङा गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लुबैनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौनो बिथांनि लिडारशिपखौनो बयबो लुबैदों आरो बे लुबैनायनि थाखायनो दिनै इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल एबा इउपिपिएलआव दिनै खौसे जानानै ज' जानानै बयबो जगदान जाफैदों आरो बिनिफ्राय जों बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलनि थाखाय जेबो गोरा बा बिदि खोब बेजों मोगा मोगि जानांगोन होननाय जों जेबो थासारि नुवाखै दा बेखायनो फैबाय थानाय समावबो इउपिपिएलनि सरकारानो बेवहाय जागोन दा बेखायनो बेखौ रायजो राजाफ्रा जेबो गोनो गोथो साननांगौ गैया दिनै अरुण'दयनि फर्म फिलआप खालामनाय खोथाया सोलिबाय थादों गोबां माने जोंजों थाफानाय दोलोनि गामियाव थानानै माखासे सुबुंफ्रा रायजो राजाखौ सिगिदों जोंनि दोलोआव थाङाबा अरुण'दय दानना होगोन रेशन कार्ड दानना होगोन नाथाय बे बेसेबां गोजौ थाखोनि राजनिति खालामनाय जाया सासे क्राइटेरियायाव गोग्लैनाय सासे सुबुंखौ रावबो बहाय दाननो हाया सोरबा बिधबा जुदि सोरबा आइजो दङब्ला बिथांनि इनकामा 5 लाखनिबो खम बा सोरबा डाइभर्सि बा सोरबा जुलि जानानै फिसाय गारनाय बा बिसि गारनाय बिदि सोरबा दङब्ला बा हाबा जायालासिनो थानाय 40 बोसोरनि सानै सोरबा आइजोफोर दङब्ला बिथांमोनखौ अरुण'दयनि मोननायनिफ्राय रावबो होबथानो हाया दा बेखायनो साननांगौबो गैया गिनांगौबो गैया जायहा क्राइटेरिया दङ बे मोनगोन दा बेखायनो रायजो राजाखौ खावलायगोन दिनैनि दिनाव बड'लेण्डआव राजखान्थिनि जेबो खैफोद फैयाखै जोंहा राजखान्थिया थिगानो दङ राजखान्थिजों दिनै हारियावबो खैफोद फैयाखै इउपिपिएलनि आखायाव हारि राव धोरोम बा हारिमु हा हु गासैबो मोनथाया थिगानो दङ दिनै प्रमद बर' बिथांखौ गोबाङा बुंनो हागौ जाथि फाननाय बायदि फाननाय नाथाय दिनैनि थासारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ बर' हारि हिसाबै जों जुदि सावरायोब्ला जोबोद गोजौ थाखोआव लांनो हाबाय 21टा आइटेमखौ दिनै GI खालामनानै जोंनि बर'नि हारिमुखौ मुलुगाव सिनायथि होनो हाबाय बिनि अनगायैबो गोबां बिथिं दङ जाय बिथिंफोरनि दारै जोंनि हारिया बड'फा नुलांनाय सिमां बायदि बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि खामानि बियो आगानसे आवगायनानै दं दा बेखायनो जोंनि सरकारनि खाथियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि खाथियाव हारिया मालाबाबो खैफोदाव जाया खैफोद गोग्लैया दा बेखायनो रायजो राजाखौ खावलायगोन गोनो गोथो जाहाथे जाया दिनै इउपिपिएलनि आखायाव गासैबो रैखाथि गोनां आरो बर'जों लोगोसे गुबुन हारिया दिनै इउपिपिएलआव जयेन जाहैनाय हिसाबै बयबो इउपिपिएल सापर्ट खालामोब्ला फैबाय थानाय समाव दिनैनिख्रुइ बांसिन जों खामानि मावनो जों गोहो जागोन